ত্রিপুরা মথা হাই কবে সিনি TWF হাই YTF কোনো দিনও जों BJP হাই পাতাল কইনা গো বেক খানয়া আবো হনাই পাবলিক রক আ জায়গাতো BJP नि সমর্থক দङै मानो सिनि मथानिबो दङै मानो CPM नि दङमोन IPF नि दङमोन जों सिनि बाना रमने जों कोनि देनो होनजे सिनि आबो कालचार या सिनि बोबागारा सनो आबो हायदा दिजे तबे फियाबा जों दिनै कन्डेम मा खालायका सेलांमानि मा जानोका जे सिनि बोबागारानो हाय हानां गोनां खालायमानि जों सेलांमारका जों केवना हाय गो बेक खानया तै होबो हंला थिनांगौ गोबां मानो ताबो ससियेल मिडिया ते भाइरेल दङ ताबो बोबागारानो तैnya जे आम जगलायमानि हाय कबा बोबागारानो जे सेलांमानि माहाके फुनुंमानि आबो तै जे कक सालायो बायरे तंनाय रगबो गोबां मानो मेसेज खायजासिन दफारनो ताङै माहाय खालाय सिनि बोबागारानो खालायमा खालायके सिनि तिप्रासानो जे खालायमा खालाय हनैनाय बरगबो मेसेज खायहरगोन जे बायरे तङै लोकरंनो तामरक सानामो संनो अमहाय साइमनो जों बोबागारानो हानां फैनां खालायमानो कै सिनि तिप्रासा बसनो बरक जतनो जलि जाबो हायफानो जों अमो वानसुक ताइ खालायो मसिनि आरिरकनि जे प्रिप्लान जों ट्रेगो खालाय एखेनो सावो जों जलि फानो जों आवनो रिएक्ट खालाया जों हामजागोन जाय बोबागारानि ककथानो जों कामके पिरिनाय जों बरकनो मा सानाय जों तिप्रासा थानसायनि हांगांके जों अ हायुनि कमरि थांनाय जोंनि अस्तित्व नारंनानि बागै सिनि कानमुं थुमुं सिनि बोसाबोथनि सिनि नेक्स्ट जेनेरेशन न बासिरि नारंनानि बागै जों थानसा नांनाय अमसबो जों नङा सिनकेबनो नासारालाय के बाय वालायनाय सिन बरक वालायनाय उनदिनो जों साक्सेस जोंनिया आबो आरिरकनि से कप्लायनाय तिनि जे कोन मुसुंगो हामजागो थिगासा हामजागो जों वालाय सगलायो बाद दुइने जों मा खालायनाय पार्टी जानि जानि मत दङै मानो खालायनो मानो खालायदि फियाबा जों सिनि हाबुबो गारानो सिनि नान नांनाय साइमाना नांनाय सिनि बंसनो मोथांनाय सिनि जातिनो साबो नारकनाय जों आबो सिनानि नांनाय आर आबामर जत जनगण दंनो आं सानानि मुसुंगो नरब बरक खायनो वान सुक गुननाय बुनि कक कटैनो बुनि खा कटैनो बुनि बर लुबनो कलाय करैनाय साक साक बरक हिसाबै वान सुक गुननाय जों ताबो थानसा दा ना पार्टीनि उखुलो दा हिमना नां आबो वान सुकनानि सिनि जरा सपायका